न'खौ आराम नुदोंथ' बेखौ नेशनेल हेन्दलुम एक्सपो बिजिनी दिनैनिफ्राय 5 फेब्रुवारिनिफ्राय 18 फेब्रुवारिसिम दिनैनिफ्राय स्टार्ट जागायजेनबाय। दा जों न' सिङाव नायनो नै गिदिर गोलावफोरनि माखासे बर'नि हारिमु कालचारफोरनि माखासे नुथायफोर दं। नै आसामनि इन्डियानि दैदेनगिरिफोर बा आसामनि बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोन दं। फटक आराम सिट एक्सपो दिनैनिफ्राय जाजेनदों। बर'निसो खोमा ना बर'नि एक्सपो बिजनियाव। हेलो फ्रेंड्स, क'क्राझार, बाक्सा, जम्मु काश्मीर, क'क्राझार, बक' नीलिमा सेन्टार, गसाइगाव, पाठशाला, कल्चर प्रोग्राम नेशनेल हेन्दलुम एक्सपो। 18 माथो कल्चर प्रोग्राम दिनैनिफ्राय बिजिनियाव जाजेनदों। क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, मुसलपुर,